हिन्जावथ' लाफा मैगं सायबाय थादों लाफा मैगङा आखायाव लानाय गेब्लेजोब्बाय बेनाबो मोनसेखौ लानानै नागिरदों हिन्जावनि बोरोब्रा बे जायगायाव लेम आरो थिखांगासिनो दं बोरो बे जायगायाव दंथारमोन जेनेबा नैबे लेम बोरोब्रा दाबो मोना हिन्जावबो बावहांबाय बोराबलायनायखौ बावहांबाय बे बाबु बिफा मा सान्थिं माथिं लेम लानानै आंनि खाथियाव अर लानानै सानावलाय अर लानानै मा नागिरखो दाबो मोना नागिरगासिनो मोनहां जादों बोरो लाफा मैगं खादाखौ लानानै बेहाबो नागिरफादों रायलायाखै खिन्थु माबा गोमादों खोमा बेबो जेब्ला उनाव नागिरब्ला बेबो मोनागौ मानि लेम लानानै मोनागौ मानि अब्ला हिन्जावा बावबाय बेबो माखौ नागिरखो बाबु बिफा दासो मोनदों माखौ मोनखो नोंनि रावखौ दासो मोनदों नों खोमसिमोन नालाय नोंनि रावखौ दासो मोनदों बोसोरसेनि उनाव जी सभा बाख्नाय जाथों अन्धगाथार गासै बिमा बिफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै बे गोथार सानाव आङो न'खरनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव सोंद' बिजिरथिखौ लानो थाखाय आवगायबोदों जाय न'खर होनोब्ला बिमा बिफा बिसि फिसाय गथ' गथाय बेखौ लानानै मोनसे न'खर जों मिथिनो मोनो गासै न'खरफोरनि मादाव गोथार न'खरा जिसु मारियाम जसेफ आरो बे न'खरा जेरै गोथार बेखायनो हलि फेमिलि जेरै गोथार न'खर जोंबो दिनै बे जिसु मारियाम जसेफनि बायदि गोथार न'खर जानो थाखाय बयहाबो हाबिला दं साफ्रोमनि न'खराव गोजोनखौ लुबैयो साफ्रोमनि न'खराव अनलायनायखौ लुबैयो नाथाय थेर बेथेर खालामो सैताननि फाखनाव गोग्लैनानै बेनिखायनो जों फै जेब्लायबो सहायनायजों सैसोनायजों हावरिया न'खरब्लाबो गोनां गिदिर न'खरब्लाबो गिदिर गोलाव मानसिब्लाबो जों इसोरनि न'खर जानो थाखाय जों थामथिम जानो अन्धगाफोर जेरै इसोरा गासै बुहुमखौ दानायाव गासैखौबो दाजोबनायाव नाथाय बियो जोबनायाव बे मानसिखौ दादों जाय मानसिखौ बियो दे जों गावबादिनो मानसि दानि बे गावबादिया सोर बिनि महरा मा रावबो नुवाखै ना समायना ना गोजौ ना गाहाय बेखौ बुङाखै इसोरा जेरै गाव गोथार इसोरा जेरै पाप गैया गाव जेरै बेखौ लानानै जेरै इसोरा गाव बादि होनदों नाथाय बे गावनि महर मुस्रिखौ लाना बुङाखै इसोरा जेरै गाव गोथार पाप गैया बै गिबि दाजानाय मानसिखौ लानानै बे फोरमायदों गाव बादिनो जों मानसि दा इसोरा जेब्ला हाद्रिखौनो मुसुखा खालामनानै गावनि गोथार हांखौ बियो गुस्थिजों गुस्थि फोनांनानै बे गावनि गोथार हांखौ बे सोना होदों आरो बे मुसुखाया जिउ मोनदों आरो बे गिबि दाजानाय मुङा जादों आदम आरो बे दिन बारि बागानाव दोनजाबाय गासैजोंबो जिब जुनारजों गासैबो मिलायो रावनिबो मोसा लखानि गेजेराव अनलायनाय जिब जुनारनि गेजेराव अनलायनाय आरो बे गासै जिब जुनार गासैनिबो बिगोमा खालामबाय आदामखौ मानसिखौ देरसिन जिब बेनिखायनो जों गासैफोरनि जिबफोरनि मादाव मानसि हारियानो देरसिन जिब इसोरनि देरसिन अनजानाय नाथाय गासैखौबो जिब जुनारखौ जरा जरा गासैबो मिलायनाय नुयो नाथाय गावजों मिलायनाय नुयैखाय आदमनि गोसोआव दुखु फैनायखौ बे मिथिबाय जेरै जागायजेननायनि 2:18 फरायनाय दं मानसिया हारसिं थानाया गाहाम जानाय नङा बेनिखायनो आङो बेखौ हेफाजाब होग्रा बेजों गोरोबनायखौ सासे दागोन हालेलुया हालेलुया हारसिं थानायाव मानसिनि गोसोआ जानो हागौ जेब्लायबो गाज्रि साननाय गाज्रि लुबैनाय गाज्रि हास्थायनाय जेखौ साना बेखौ सानो जेखौ लुबैया बेखौ लुबैयो बेनिखायनो इसोरनि बे गोथौ अननायखौ मोनदांनो मोनदों मानसिया हारसिं थानाय गाहाम जानाय नङा हारसिङै थानाया गाहाम नङानो
बेखायनो इसोरा दिनै बेनिखायनो बेजों गोरोबनाय सासेखौ दादों आलादा मुसुखा नङा बे गोसो जायोब्ला बे आलादा हाद्रिखौनो मुसुखा खालामनानै नाथाय बेजों गोरोबनाया माबायदि अन्धगाफोर बिनि साननायखौ मोनदांनानै इसोरा बेखौ आलो आलो फुथुदों जेरै गावनि फिसाफ्रा माबा दुखुजों गाबोब्ला बेनिखायनो जेरै आलो आलो बिमा बिफाया बामनानै फुथुयो बेबायदिनो जेरै बिफा इसोरा गावनि फिसाखौ बियो आलो आलो फुथुनानै बिनिफ्राय गंसे खामिहाराखौ दिहुननानै सासे आइजोखौ दाबाय आरो बिनिसिम लाबोबाय बे समावनो आदमा बियो बुंबाय बे आंनि मोदोम बे सिनायबाय आंनि बेगें आंनि मोदोमनि आंनि बेगें मानोना बेनि ओंथियानो जादों गावखौ जेरै अनो बे गावनि मोदोमखौ जेरै मुगैया गावखौ जेरै नेवसिया बेबायदिनो बे हिनजावखौबो बे गावखौ जेरै अनो बेबायदि गावनि बेगेंनिफ्राय दानाय खामिहारानिफ्राय दानाय बेखौ बे गावबादि अननायखौ फोरमायदों आरो बे गोरोबनाय अन्धगाफोर इसोरा दिनै मानो आथिंनि हारानिफ्राय दायाखै इसोरा मानो खर'नि हारानिफ्राय आखाइनि हारानिफ्राय दायाखै मानो बे खामिहारा तेत्रिसथा बे खामिहारा थायो बे खामिहारानि दानायनि गुबै ओंथिया जादों गोरोबनाय जेरै बे खामिहाराया मोनसे मैखुनाव गोरोबो बेनिखायनो हिनजाव आरो हौवा मोनसे गोरोबथायाव फोरमायो आलादा जानो थाखाय नङा गावस्रानो थाखाय नङा डिभर्स जानो थाखाय नङा गावनि फिसायखौ गारनानै गुबुनाव थांनो थाखाय नङा गावनि बिसिखौ गारनानै गुबुन गदाय लानो थाखाय नङा गोरोबनाय मोनसे बेखौ फोरमायदों नाथाय दिनै जों गोबां नुनो मोनो जेरावबो सोरबा गावनि फिसायखौ नागारनानै गुबुन हौवाजों खारनाय गावनि फिसायखौ नागारनानै गुबुन हिनजावखौ लानाय नाथाय बेखौ थोनाखै सोरबा डिभर्स जानाय बे संसारनि आयेनफोरजों नोङो नागारनो हागौ डिभर्स जानो हागौ नाथाय इसोरनियाव गोरोबनाय बेनिखायनो बे खामिहारानि ओंथिया जादों खौसेथि गोरोबनाय अनलायनाय बेखौ फोरमायदों बेनिखायनो इसोरा बुंदों मानसिया हारसिं थानो गाहाम जानाय नङा बेनिखायनो बेजों सासे गोरोबनायखौ जाय गोरोबनायनि ओंथि बेनिखायनो इसोरा आथिंनि आखाइनि हाराखौ दाया जाथोनो बियो खामिहारानिफ्राय जादों बे जादों अनलायनाय खौसेथि गोरोबनाय मावनाय दांनाय गासै साननाय हनाय मोनसे जानांगोन बिसि फिसायजों नाथाय गोबांनि न'खराव खौसे गैया बिसिया गुबुन सानो फिसाया गुबुन सानो बेखौ न'खर होना नांलाय खमलाय जायो माने गावस्रानाय जायो बेखायनो अन्धगाफोर अरायसम खौसेथि अनलायनायनि थाखायनो बे खामिहाराजों दानाया बेखौनो फोरमायदों हालेलुया हालेलुया मानोना अन्धगाफोर जेब्ला बिसि फिसायनि गेजेराव गोथार जिउआ थागोन अब्ला अननायजों बुंफबगोन आरो बिसि फिसायनि खौसेथिया अरायसम थाफ्लायगोन इसोरनि जिउआ जेब्ला थागोन आदम आरो हिवानियाव बे अनलायनाया दंमोन नाथाय जेब्ला सैताननि फाखनाव जाय आइजोखौ फुस्लायनानै बे फिथाइखौ जाबाय अब्ला बे समाव आं नोंसोरनाव सोंनो लुबैदों आदम आरो हिवाया मा ड्रेस दंमोन लांथियामोन नंगौना नङा आदम आरो हिवा लांथियामोन नामा लांथिया नंगौना नङामोन लांथिया नङामोन आदम आरो हिवाया बिसोरनि जिउ आरो मोदोमा स्रांजों जोख्लोबनायमोन आदम आरो हिवानि बिसोरो स्रांजों जोख्लोबनाय जोंनि बादि बेयो गाननाय जोमनाय नङा जोंनि बादि बेयो सना रुफा नङा जाय बिसोरनि जिउ आरो मोदोमा स्रांजों जोख्लोबनायमोन स्राङाव जेरै दाग गैया सानखौ नायदाव सानाव जेबो गाब गैया बेबायदिनो बिसोरनि जिउ सोलेराबो गाब गैयै स्रांजों बिसोरनि मोदोमा जोख्लोबनायमोन जाय थाइसे फिथाइखौ जानायनि उनावसो बिसोर गावसोरनि मोदोमखौ लांथिया होनना सिनायदों मानो स्राङा गोमाबाय पापखौ मावोब्ला अब्ला जोङो अन्धगाफोर लांथिया जायो जिउआ लांथिया जायो जेब्ला जोंनि इसोरनि जिउआ आबुं जादोंमोन नाथाय पाप मावोब्ला बे इसोरनि जिउआ गोमायो अब्ला जोंनि जिउआ लांथिया जायो बेखौ फोरमायदों हालेलुया हालेलुया अन्धगाफोर जेब्ला सेंग्रा सिख्ला समाव जोंबो दुखुआव सुखुआव बिमा बिफानाव आदेश लानानै जोंबो बेबायदि जायगायाव थाङो एबा बिमा बिफानि बोसोन लानानै आलासि जानो थाङो नाथाय जुलिनि उनावहाय बे गेदेर सोमोन्दोआ बिसि फिसानि गेजेराव अरायसम थाबाय मानोना बिसोर अननायनि बान्दोजों खाबथा जायो जुलि जानायाव अननायनि बान्दोजों खाबथा जायो अन्धगाफोर बिसोरो हाबानि समाव समाय लायो बिसि फिसानिजों
बिफा आरो फिसा गोथार दिनै मुङै आं नोंखौ आंनि फिसाय महरै गनायनानै लायो बिसि महरै आं गनायनानै लायो आं नोंखौ दुखु सुखु अनगोन हेफाजाब होगोन जिउ जोबनायसिम नोंजों रायजो जागोन जेरै समाय लादों नाथाय बे समायखौ सैताननि फाखनाव बै समाव जेब्ला आदमा बे आंनि बेगें बुंदोंमोन आंनि मोदोम इसोरनि जिउआव थानायाव जेब्ला सैताननि जिउआव हाबो बियो इसोरखौ दुसिदों आदम नों बबाव दं जेब्ला नागिरदोंमोन अन्धकाफोर जेब्ला जोंबो पाप मावोब्ला समाजनिफ्राय गोजानाव थायो पाप मावोब्ला मण्डलिनिफ्राय गोजानाव थायो जेब्ला जोङो दाय जायोब्ला एरखेनानै थाखोमायो समाजखौ नागारो मण्डलिखौ नागारो धोरोमनिफ्राय गोजानाव थायो आदमाबो जेब्ला हिवाबो पाप मावदों बिफा इसोरनिफ्राय गोजान जानानै बिसोरो दन्दराव थाखोमादों बेबायदिनो जोंबो पापनि दन्दराव थाखोमायो समाजखौ गिनानै आइ आफाखौ गिनानै लाजिनानै नाथाय पाप मावदोंब्लाबो इसोरा नागिरो जोंखौ जेरै आदमखौ नागिरदों नों बबाव दं जोंबो जेरै अन्धकाफोर पाप मावदों होननानै नोङो इसोरनिफ्राय गोजान दाजा दाय मावदों होननानै मण्डलनिफ्राय गोजान दाजा दिनै आदमखौ जेरै नागिरदों नों बबाव दं नाथाय बे बुंबाय आं लांथिया सोर नोंखौ लांथियानो खोन्थागोन बियो गावखौ सिखार खालामा जासेनो गावनि गोरोन्थिखौ निमाहा लाया जासेनो बियो मा बुंदों अन्धकाफोर जाय हिन्जावखौ नों सोरजिदों इसोरखौ दुसिबाय हिन्जावखौ दुसिबाय जेब्ला जोङो पाप मावोब्ला दुगा खालामोब्ला इसोरखौ दुसियो नों इसोर मोनबा दिनै आं मानो सैनांगौ नों इसोर मोनबा दिनै आं मानो बिदि दुखु जानांगौ बेबायदिनो इसोरखौ दुसिनानै सासेखौ दुसियो बिसिया फिसाया बिसिखौ बेबायदि आदम आरो हौवानि गेजेराव हेवानि गेजेराव बे दुसिनाया फैदों पापनि गेजेरजों जोंबो बेबायदिनो न'खराव थिर बेथेर जायो जेब्ला इसोरनि जिउआ गोमायो अब्ला बिसोरनि गेजेराव बे गावस्रानाया फैयो बिनि समावनो बेनिफ्राय सासेखौ मुगैयो बेनिफ्राय गुबुन हिन्जाव गुबुन हौवा आरो बिदिनो गावनि फिसायखौ मुगैनाय बिसिखौ मुगैनाया बै आदमाबो जेरै बिसिखौ मुगैदों सानैजों मुगैलायदों सैताना जेब्ला बिसोरजों लोगोसे सैतान आदम आरो हेवा होखारजादों जोंबो दिनै नरकाव गारहरजागोन हालेलुया हालेलुया अन्धकाफोर बेनिखायनो जेब्ला बिसि फिसानि गेजेराव बेनि ओंथियानो जादों अन्धकाफोर जेरै थैस' थांस' जिउ मोदोम गासैबो आंनि होननाय जादों समाय लानायाव आखिथाम सोनायाव रिं सेरेमनि खालामनायाव आं बेखौ मुगैनो हाया गारनो हाया जेरै गावनि असे मोदोम बेगेंखौ रावबो मुगैया बिसिया गावनि बिसिया फिसाया बिसिखौ मुगैनो हाया बेनो जादों थैस' थांस' बेगें मोनसेनिफ्राय दिहुनना लानाय मोदोम इसोरनि सोरजिनाय अन्धकाफोर मानोना हाबानि उनाव ब्लिसिंनि उनाव बे आंनि हिन्जाव बे आंनि हौवा बे आंनि आंगो बेखौ मख'नो हायो हाबानि सिगां मालाबा मख'नो हाया नायजोबा इसोरनि बेसेबां गेदेर अननाय इसोरनि होनाय बे हाबा साख्रामेन्टआ बेसे गेदेर अननाय अन्धकाफोर दिनै आं नोंथांमोननि बे बोसोनखौ लानानै आरोबाव जों मानि थाखाय सैताना माबायदि मोनसे न'खराव सासे फिसाला 6 बोसोरनि फिसाला मोनबाय बे न'खराव बिसि फिसाय सानैबो गोरों गोरा बिसिया सासे लेक्चारार फिसाया सासे इन्जिनियार सानैबो गोथौ अनलायनायजों मोजां मोनलायनानै हाबा लादों समाय लादों दुखु सुखु आं नोंखौ अनगोन इसोरनि गेदेर अननायजों सासे फिसाला मोनबाय जाय फिसालानि मुङा एन्टनि जाय एन्टनिया 6 बोसोर जाबाय बेबो बिमा बिफानि खोथाखौ जोबोद मानियो उन्दैनिफ्रायनो बे गथ'आ जोबोद बिमा बिफा जेरै नाथाय दिनै बे न'खराव माबोरै गेदेर आनजाद फैखो अन्धकाफोर सानसेखालि जेब्ला बे समाव हौवाया बे गावनि क'क्राझाराव मोनसे बिटिसि अफिसाव थांदों बे बिटिसि अफिसाव थांनायाव थिग गामिनि सासे नायनो मोजां सिख्ला MA फरायनाय बेबो आदा नोङो बहा थांगोन आं बिटिसि अफिसाव बै फुराना डिसि अफिस खाथियावमोन आं अफिसखौ नुवाखै आदा आंबो नोंजों थांफानो क'क्राझाराव बास ओंखारनानै बिसोरो गंसे रिक्सा गाखोना थांबाय
बे इन्जिनियार बे सासे एम ए फरायनाय सिख्ला गामिसेनि नाथाय बिसोरनो मैला गोसो गैयामोन जेब्ला बिसोरो गोथार गोथार रिक्सा गाखोनानै बिटिसि अफिसनि लांगोनायाव ओंखारहैबाय आरो बे बबे अफिसाव हाबनांगौ गावबागाव अफिसाव हाबबाय नाथाय बे रिक्सा गंसेयाव गाखोनानै दानि बादि बेटारि रिक्सा गैया इ रिक्सा गैया आथिंनि सालायनाय बै समाव रिक्सा दंमोन बे गाखोनायखौ माखासे नुनो मोनदों गामिनिफ्राय बे समाव गंगा टकिज R&D हल बेबायदि सिनेमा हल दंमोन गोबां सिनेमा नायनो फैदों बै समावबो दानिया बे समाव आन्दायगाफोर बिसोरनि रिक्सा गंसेयाव गाखोनायखौ नुनानै गामिनि माखासे सेंग्रा सिख्लाफोरा नुबाय आयौ बे सिख्लाया बेयो सासे सेंग्रासो नुबाय नाथाय गथ' दंखायो बिसोरनि गोसोआव गाज्रि हाबबाय बिसोर सानैजों माबा सोमोन्दो दंखायो बियो नंखायनो दिनै बिसोर रिक्सा गंसेयाव गाखोदों आरो जेब्ला बिटिसि अफिसनि खामानिया फोजोबनानै बिसोर सानैबो जेब्ला बास स्टेन्ड खाथियाव सफैबाय बास स्टेन्ड खाथियाव R&D सिनेमा हल आरो बे खाथियाव थानायावनो बिसोर सानैजों मोजां मोनलायथारो दहायबो थांनो नुदों फैनायाव नुदों सिनेमाबो नायखासिगोन बिसोरनि गोसोआव सैताना हाबनानै आन्दायगाफोर न'खरखौ थेर बेथेर खालामनो जानांगौ जोंनियावबो सोरबा गुबुनै गाज्रि सन्देह खालामनानै सोरखौबा बिदिनो सोरनिबा न'खरखौ सैताना देरनाय समाव बायदि थेर बेथेर खालामनो नाजायो दिनै बे न'खरा इसोरनि न'खरमोन जेब्ला बिसोरो बास गाखोनानै फैनो थाखाय बास नेगासिनो दं बे समावनो सासे सेंग्राया सानबाय बिसोर सानैजों लाइना बेलेग बेथ' बाजे दंखायो बिसियानो लेक्सारार फिसालाबो 6 बोसोर दं एन्थनि फिसाला नाथाय दिनै बिसोर मानो बे गुबुन लाइन लाबाय बियो एम ए फरायनाय सासे सिख्ला नायनो मोजां सिख्लाजों रिक्सा गंसेयाव गाखोनाय माने बिसोर गुबुन लाइन दं बेबायदिनो गाज्रि साननायजों दिनै बियो न'आव जेब्ला सफैनो लोगो लोगो आन्दायगाफोर मा गाज्रि बुंखो बियो बाजाय मोनाबिलि समाव आदाया फैनायखो नामा सफैयाखै बहा थांदों बिटिसि अफिसाव बुंनोबो खोन्थानोबो गियोबो बुंनोबो लुबैयो बुंनो आगे मा जादों है आंखौ खोन्थादों होननानै दा बुंलै बाजै माबि माने बाजै खोन्थानोबो गियो खोन्थाना बुंनो होननानै फैबाय नों मानो खोन्था मा जादों नों देलाय बुं माबाफोर जादों नामा जानायालाय जादों मानोना आदाया नोंसिनि गामिनि बै सासे रैसुम होननाय सिख्लाजों रिक्सा गंसेयाव गाखोनानै गोबालायनानै बबेबा जायगायाव थांदों आरो बे रिक्सा गंसेयाव गाखोनानै फैफिननानै गोबालायनानै सिनेमा नायदों आंबा नुथारदों होननानै थगायनानै दानिया बिसोरनि बे बाथ्राखौनो नंगौ साननानै बियो बेनिफ्राय सैताना बेनाव हाबबाय फैथोंसोल' बियो पापि हौवाया पापिबो बुङामोन बेनाव मालायनि बाथ्राखौ लानानै बेनिखायनो जाज खालामग्रो सिन्था खालामग्रो सोरनिबा गुबुननि बाथ्राखौ लानानै नों मालाबाबो गावनि फिसायखौ बिसिखौ सन्देह खालामनानै न'खरखौ फोजोबथांना लानो नाङा गोबां बेबायदिनो न'खराव बिदि जायो दिनै बियो गाज्रि गोसोजों बे सेंग्राया बिनियाव गाज्रि सोनानै होबाय सैताना बेनाव हाबबाय आधा घन्टानि उनाव जेब्ला फिसाइया फैयो अब्ला बुंबाय बाबु बिमा सिनि फैगोन बाबु बिमा नैबे खटखौ एसे दोनहैदो आं मिथिया मा जाखो माब्लाबाबो बिदि राव खोनाफेराखै नोंनि हिन्जावनो दोनहैनो होनबा जायो मा बाथ्रा बुंनो नोंनि हिन्जावनो दोनै बे रैसुमैनो मा बाथ्रा बुंखो नोङो जायखौ आं सानाखै जायखौ आं बेबायदि नोंनिफ्राय खोनागोन मालाबाबो आङो सानाखैमोन दिनै नों मा बुंदों बेबो रागा जोंबाय ओइ हौवा नों आंखौ इसिग्राब मोजां मोननानै लादोंमोन दिनै नों आंखौ बेबायदि थगायदों नामा नोंनिफ्राय साबसिन हौवाफोर गोबां मोजां मोननाय दङमोन आं बेखौ लानो हायोमोन बे बुंबाय आंबो नोंनिफ्राय गुबुनखौबो लानो हायोमोन नों बायदि हिन्जावखौ लानानै आं गाब्रबाय बुंबाय नों बायदि हौवाखौ लानानै आंहाबो गोबां बेबायदि दुखु सैसो नांबाय बिदिनो नांलाय खमलाय जानाय बारा जालांबाय मा जादों नोंसोर सिनेमाबो नायदों दा मानोथो लायाखै रैसुमैखौलाय मालायनि बाथ्रा लानानै दिनै नों मानो इन्सटाग्राम अर सुदों फालाय अर सुवाखै नोंसोर आंबो सासे लेक्सारार नों इन्जिनियार जामालाय मालाय जानो आंबो सासे मास्टार डिग्री पास जानाय लेक्सारार
नों दिनै आंखौ माने बिसिग्रा गाज्रि साननायखौ थाव सोबाबाय जेब्ला सोबजानानै मा आइ आफानो दिनैसो आंखौ सोबायाखै आइ आफानो आंखौ रावबो बुवाखै रावबो आंखौ बिदि नों बादि सासे हौवाजों आं सासे गिदिर लेक्चारार MA मास्टार डिग्री पास जानाय सासे आइजोआनो दिनै सोबाय नों बादि हौवाजों रायजो जाया थां नोंबो नों बादि हिनजावजों आंबो रायजोआ नोंनिफ्राय बांसिन मालाय नंखागौ नोङो आंनिफ्राय साबसिन बांसिन दंबायब्ला नोंहा बेखौनो लादो बिदि होननानै बियो गाना थांबाय बे दिनखालि थफ्ला थफ्लि लानानै गावनि बिमा बिफानाव बियो रैसुमिया जाय बिनि बिसिया थांबाय बे रैसुमियाथ' बिनि जेबो नङामोन नाथाय बे गामिनि सासे फरायनाय MA फरायगासिनो थानाय अन्दागाफोर जेब्ला बियो न'आव थांबाय सम थांगासिनो दं हौवा जाना ओंखाम संनायाव गोसोखांदों आंबो मानो रागा जोंना सोबाफ्लांखो बाबा मामाखौ लायना ओइ गाव फैथोंलै फिसा मामाखौ नांगौ आंनो बिमानि अननाय नांगौ बाबा मामाखौ नांगौ बेसो आंखौ थुखैयो गावना थुखैनाया मोदोमानो माबा ख्लाबला जोबो बाबालै मामिखौ नांगौ राव फैगोन बिदिनो सम थांबाय बेबो गोसोखांदों मालायनि बाथ्राखौ लानानै आंबो खेबसेनो रागा जोंना बुंनो गोरोन्थि जाबाय बेनि हिन्जावबो गोसोआव सानदों आं थाङाहाय गाव लेंफैयागौ मानि फैनो लुबैदों बेबो आंबो लायालै गाव फैयागौ मानि बे गावखौ इग' खालामनायाव गावखौ गिदिर खालामनायाव बिसोरो उन्दै जानो गोसो गैया जायफ्रा गावखौ गोरों गोरा मानसियासो बांसिन सुखुयो गोरों गोरा मानसियासो बांसिन अन्देगाफोर जेरै आमेरिकायाव लन्डनाव गोबांथार दिनै मोजां गिर्जा न' दंमोन दिनै बिसोर गोरोङा बांद्रायबाय फादार सिस्टारफोरबो गावसोरखौ गोरों गोरा खालामो बिसोरनो मा बुजायनो गावखौ गोरों गोरा बांद्राय क्वालिफाइड जानायखाय गोरों गोरा जानानै गावखौ इग' खालामनायाव गावखौ एक्सपार्ट खालामनायाव दिनै आमेरिकायाव नाय दुखु गोनां बाथ्रा लन्डनाव नाय गिर्जा न'आ गासैबो रेस्टुरेन्ट जाबाय हटेल जाजोब्बाय दिनै बेफोर गावखौ गेदेर खालामनायाव इसोरनिफ्राय गावखौ गेदेर दिनै बे गिर्जा न'आव रावबो फैला गिर्जा न'खौनो नागारजोब्बाय दा इन्डास्ट्रि जाबाय हटेल जाबाय रेस्टुरेन्ट जाबाय बेसे दुखु गोनां बिसोरो आमेरिका लन्डनाव थां बेसेबां मोजां गिर्जा न'फ्रा दिनै गासैबो हटेल रेस्टुरेन्ट जाजोब्बाय इसोरनि गोथार गिर्जा न'आ बे गासैबो गावखौ गेदेर खालामनायाव गावखौनो गोरों खालामनायाव बांद्राय दिनै हाथराव बिनि थाखाय गावखौ आदम आरो हिवाबो गावखौनो इसोरबादि जानो लुबैनायावसो दिनै इसोरनि साव मोनदों हालेलुया जेब्ला बे आइजोआ बेबो सानदों नाथाय गावखौ सासे लेक्चारारखाय बे उन्दै जानो गोसो बेबो सासे इन्जिनियारखाय उन्दै जानो गोसो गैया नाथाय अन्दागाफोर सानसेखालि बै हिन्जावनि बिमा बिफाया अनखांनानै आइ हाजार हक नोंनि बिसानि सिङाव रायजो जानाय गुरै जानांगौ बुजायनानै सानसेखालि लाबोदोंब्लाबो नाथाय बारा मोखां गेवा फैबाय नाथाय दोननानै थांबाय जावैसो जे जाबाय बिदि नांलाय खमलायखौ गोसोआव लाबाय थानो नङा निमाहा होनायानो देरसिन जों सासे इसोरनि फिसा जानाय ख्रिस्टान जानानै सासेखौ निमाहाब्ला जोङो बे दासिमबो जोङो गं बायलायाब्ला अब्ला जोङो इसोरनि फिसा जानो समायथा नङा बिहाव बिखुनजोआ आरो बिसोरनि फालगा मोजां बान्दिनायाव दलद थाबाय अन्दागाफोर जेब्ला बे थानायनि उनावहाय नाथाय रायलायनाय गैया बे इग' एबा बे गावखौ गेदेर खालामनायावनो बिसोरनि गेजेराव रायलायनाय गैया माजों रायलायो ओंखाम संनायफोरखौ बुंब्ला बाबु ओंखाम संदो बाबु 6 बोसोरनि गथ' ओंखाम संनो रोंगौ बे बाबुखौ बुंनाय मानि गावनि हिन्जावखौ थोननाय जादों बाबु ओंखाम जाफैदो बाबुखौ बुंनाय मानि फिसाया जाहैनांगौ आरो गथ'नि दारैसो रायलायो बिसोरो नोंसिनि गामिफ्रावबो बिदि थानो हागौ बोराबदानि खायसे ओंखाम जासा थानाय बेबायदिनो बिसि-फिसानि गेजेराव रायलाया बे गावखौ गेदेर खालामनायाव आं सासे इन्जिनियार बेबो बुङो आं सासे लेक्चारार बे गावखौ गेदेर गोरों गोरायानो मानसिखौ माबादि बेसेबांथार
नंखा नामा जे दैदेनलाङो नाथाय बे इसोरनि होनाय होननानै उन्दै जानो रोंनांगौ आं एम ए पास जामालाय मा जानो डक्टर जामालाय मा जानो इन्जिनियार जामालाय मा जानो गासैबो बिफा इसोरनि होननानै इसोरनि जिउजों दैदेनजानो बेखौ गनायनानै लायो नाथाय बेखौ सानना जाथोनो आं सासे डक्टरेट आं सासे एम ए आं सासे लिडार आं सासे गोरों फारिसनि दैदेनगिरि आं गासैनिबो आं देरसिन बे गावखौ सानग्राया बे मालाबा सौथुगोन बे गोग्लैगोन गासैबो इसोरनि होननानै जों उन्दै जानो रोंनांगौ आन्दायगाफोर बिसोर बिसि फिसानि गेजेराव नाथाय गावनि गोरों गावनि रोंगौथिखौ लानानै जेब्ला बिसोर गावनो उन्दै जानो गोसो गैया बेनो दिनै बे न'खराव बुलाय गुजाय लाबोदों जोंनि न'खराव मानि थाखाय गावखौ गेदेर खालामनायाव सासे सासेनि खोथाखौ मानिलायियाव बिसि फिसानि गेजेराव बेबायदि गनायलायियाव बेबायदि न'खराव थेर बेथेर जायो नाथाय दिनै बिसोरनि न'खरावबो गोरों गोरा जानि गेजेराव ओंखाम जानोब्लाबो बाबु ओंखाम जाफैदो बाबु नै मैगं गैया बाजाराव लायदो माने बे फिसायखौ होननाय जादों बाबु गिदिरा बै फिसाय बाबु उन्दैखौ बुंदों आं मिथियालै मामा आंनावलै फैसा नै बिदि नाथाय बिदि बुंनाय लोगो लोगो फिसाया बाजाराव मैगं लायनो थांलायबाय माने बेनो इनडाइरेक्टै रायलायो बाबु नों बाजारनिफ्राय मनाखौ बहा दोनफैदों मैगङालाय आं मिथियालै मामा माने बै फिसाया बहा दोन बेखौ मिथियाव बाबुनाव सोंफ्लाय माने बियो आरो बबेयाव खनाव दोनफ्लाय सोर बारा दोनफैलायबाय मोनबाय बाबु मोनबाय माने बाबु गिदिर बाबु उन्दै दं अन्दायगाफोर बिसोरो नांलायनाय बोराबनाया बे गावखौ गेदेर खालामनायजों बेबायदि न'खराव जानाया बे जाथाया जाफ्लेबाय थायो दानिया आरो बिदिनो बेसे गोबाव अन्दायगाफोर बेसे गोबाव बेबायदि फिसाया रायलायनो लुबैना हाथारलिया इसिग्राब मोजां मोनलायनानै हाबा जादों मोनैयाव दैमा खुन्दा बारसोमलायनो नागिरदों मोनैयाव फिसा रिबन फिथाजोंनो फासिनो नागिरदों फान्थाव बिफाङाव फासलांना थैनो नागिरदों बेबादि हौवाया बोरै बिसिनिफ्राय गोजानाव थानो हानो बे फिसाया बांसिन अनो बेनिखायनो अन्दायगाफोर गोसो जादों बियो गोसो जादों माबायदि रायलायनो सानसे बेबायदि गथ'जों रायलायबाय थाबावनो बाबु आं अफिसाव थांसै जे माने हिनजावखौ होननाय जादों बाबु आं अफिसाव थांनोसै गासैबो गथ'नि दारै रायलायो नै बाबु आंनाव फैसा गरसेबो गैया नोंनाव बेसेबां दं बे फिसायजों रायलाया बेनिफ्राय बिदि होनब्ला बेनिफ्राय बबेबा गावनि डायरियाव सोना दोनफैनोसैलाय फैसाखौ बेबायदिजोंसो रायलायनानै नाथाय बिसोरनि गोसोजों गोसो अनलायनाय दं माब्रै बेबायदि सिरि सिरि थानो गथ'जों बोरै रायलायबाय थानो इन्डाइरेक्ट रायलायबाय थायो बेनिखायनो सानसेखालि बिसिया ओइदिनखालि लाफा मैगं सायबाय थादों थिग बेलासि 3 बाजि बेलासि 3 बाजियाव सान हाबो नामा बिसोरना हाबो होनदों मोसौफोरा हाबो होनदों 3 बाजियाव बे लाफा मैगं सायबाय थादों थिग बे समाव बिनि फिसाय इन्जिनियारा दिनै रायलायथारगोन आंनि हिनजावजों इसिग्राब समाय लालायनानै अनलायनो हाबा जानाय उनाव दिनै 6 मास बोसोरसेनि बारनोसो रायलायनो मोनैया दिनै रायलायथारगोन आं गथ'जों बेसेबां रायलायबाय थाबावनो माबादि जों बियो उनाव जेब्ला बियो सानावनो लेम सिमनि फुगारबाय थादों बिसिया खनाजों लाफाङो दिनैलाय सान्थिं बाथि जोंनालाय बाबु बिफायालाय मा लेम फुगारबाय थादों केरासिन सोदों मोजाङै मानजिदों बेनिफ्राय जेब्ला बियो लेम्पखौ लगायनानै एखे उखुन्दै खुलुमलायनो दा सानावनो लेम लानानै हिनजावनि खाथियाव गिदिंबाय थाफैबाय माबादि गिदिंदों बोरो बाहाय दंथारोमोन बोरो हिनजावा लाफा मैगं सायनाया गैला बेबो नायगिरफाबाय दसे बेबा सिथ्ला गेजेराव आंनि उन थाफानो माखौ नायगिरखो र' आं ओरैथिं थांनि र' ओरै खेबहर बियो अन्दायगाफोर हिनजावाथ' लाफा मैगं सायबाय थादों लाफा मैगङा आखायाव लानाय गेब्लेजोब्बाय बेनाबो मोनसेखौ लानानै नायगिरदों हिनजावनि बोरोब्रा बे जायगायाव लेम आरो थिखांगासिनो दं बोरो बे जायगायाव दंथारमोन जेनेबा नैबे लेम बोरोब्रा दाबो मोना
हिन्जावबो बावहांबाय बोराबलायनायखौ बावहांबाय बे बाबु बिफा मा सानथिं माथिं लेम लानानै आंनि खाथियाव अर लानानै सानावलाय अर लानानै मा नागिरखो दाबो मोना नागिरगासिनो मोनहां जादों बोरो लाफा मैगं खादाखौ लानानै बेहाबो नागिरफादों रायलायाखै खिन्थु माबा गोमादों खोमा बेबो जेब्ला उनाव नागिरब्ला बेबो मोनागौ मानि लेम लानानै मोनागौ मानि अब्ला हिन्जावा बावबाय बेबो माखौ नागिरखो बाबु बिफा दासो मोनदों माखौ मोनखो नोंनि रावखौ दासो मोनदों नों खोमसिमोन नालाय नोंनि रावखौ दासो मोनदों बोसोरसेनि उनाव बेनिफ्राय अन्धेगाफोर बेसेबांबा खुसिजों नै आंजों खुसिजोंनो माखौ मोनखो होननायाव नोंनि रावखौ मोनदों नै आंजों हिन्जावफ्रा बिदि सौहां जायो दा हा नोंसोर सौना सौवा हिन्जावफोरनि सौनाया बोरैबाबो सायो खिन्थु बांसिन खुख्लाबो बिसोरो नायदो अन्धेगाफोर बेबादिनो गोबां बेबायदिनो सोरनिबा न'खरफ्राव जानो हागौ बिसि फिसानि गेजेराव नैबे सानाव अर लानानै नागिरनाय मानि जोंनि मैखुनाव बेबायदि खोमसि सैताननि बोलोजों बेखौ फोरमायदों बे सानाव अर लानानै नागिरनायनि ओंथियानो जादों जोंनि मैखुनाव स्रांखौ लाबोफिननो इसोरखौ लाबोफिननो मानोना जोङो बेबायदिनो गावस्रानाय न'खराव बेनिखायनो अन्धेगाफोर नोंसोरनि न'खरावबो मालाबा बेबायदिनो बिसि फिसायजों रायलायलायै नांलाय खमलाय जाब्ला नोंसोरबो अननानै लेम लानानै नागिरनो हागोन ना हाया नागिरनो हागोन लेम गैला दानिया फाथो सेनाखौनो लानानै नागिरो नोंसोरो अर लानानै अन्धेगाफोर बेनिखायनो जेब्लायबो जोंनि मैखुनाव स्रांखौ दोन जिसु बुंदों आइ एम द लाइट अन द वाल स्रां बे स्रांखौ होनानै जेब्लाबो जों आवगायलांनि अब्लासो बे न'खराव जिसु मारियाम जसेफनि गोथार न'खर जागोन बेनिखायनो मानसिया हारसिं थानाया गाहाम जानाय नङा जोङो गोरोबबायब्ला बिसि फिसानि गेजेराव गासैखौ निमाहा होदो नोंनि बिसिया जानांगौ गोबां दाय मावबाय नोंनि फिसाया दाय मावबाय गासैखौबो फोरबोनिफ्राय निमाहा होनानै गोरोबथियाव फैफिनदो अनलाइनाव फैफिनदो अराय सम अननायानो जादों इसोरा जादों अननाय आरो बे न'खरा जोबनो गैयै सोरनिबारा थागोन बेखौ जोङो गोथार न'खर हालेलुया जिसुआ बाख्नाय जाथों